बे समाव क'क्राझारनि ब्रेकिं निउज क'क्राझाराव आलफानि फिरफिला नंगौ क'क्राझाराव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा आलफानि फिरफिलाखौ क'क्राझारनि दियाजुजुरि आरो बटियापारा तिनिआलिनि गेजेरनि लामानि सेराव आलायना गालांनायखौ नुनो मोननाय जादों आरो सोरबा दुथां सिनाय मोनै सुबुङा लामा सेरनि जेवरा जिला जोबनाय आलफानि फिरफिलाखौ आलायना गालांनाया क'क्राझार ओनसोलनि सुबुंखौ सोमोनांहोदों थारैनो सोर आरो मा जाहोनाव आलफानि फिरफिलाखौ दोनना गालांखो बेखौ दासिमबो रावबो जेबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै आरो आलफानि बे फिरफिलाखौ पुलिस बिफाना बोखाङो होननानै खौरां मोननाय जादों बे समाव मोनसे सोंथि सिखाङो आलफा आफादा बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव एबा बिटिआरआव माबाफोर गोजोन गैयै थासारि खालामखोमानो थांखि लादों नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि जाखांदों बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव आलफानि गांसे फिरफिलाखौ दियाजुजुरि आरो बटियापारानि तिनिआलि सेराव लामानि सेराव थानाय जेवरायाव आलायना गालांदों आरो आलफानि फिरफिलाखौ पुलिस बिफाना बोखांना लाबाय होननानै खौरां मोनो सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन